जितु इलेक्सन बेवहाय आङो देरहासार जानो हाबाय सासे जिएस महरै आरो अनलि नट आङो सासे जिएस महरै देरहासार जानो हादोंब्लाबो आङो अनलि नट सिंगोल हिसाबै आङो देरहायाखै बेवहाय आंहा गोबांथार आंनि जितु फंबाय बिनानाव आरो बे जौमा फरायसालिमानि जोंनि जितु इउनिट एबसुनि जितु बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आङो फैबाय थानाय समाव जाहाथे भेरगाव जौमा फरायसालिमानि मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे मोजां रोखोमै खामानि मावनो हायो आं बेखौ जेब्लायबो मिजिंथिदों आरो इयुननि समावबो आङो जाहाथे स्टुडेन्टफोरनि जायखिजाया प्रब्लेमखौ जाहाथे आं सल्भ खालामनानै होनो हायो जाहाथे जोंनि फरायसालिया मोनसे गोजौ लेभेलसिम जाहाथे मोजां रोखोमै थांबाय थायो आं बेखौ हास्थायगोन जेब्लायबो आरो आङो भेरगाव जौमा सासे भेरगाव कलेजनि सासे जिएस हिसाबै जाहाथे देग्लाय बोसोराव जितु इलेक्सन हिसाबै आङो गेलेनायाव देरहासारखौ मोननो हादों। बे देरहासारनायनि गेजेरजोंनो आङो जाहाथे मोजां रोखोमै खामानि मावलांनो हायो। दिनैनि भेरगाव जौमा फरायसालिनि बिसायख'थियाव आं सिमांसा बर' भाइस प्रेसिडेन्ट महरै देरहानो हादों। ओमफ्राय आंजों लोगोसे आरो 6 जन आंनि लोगोफोर बिसायख'थियाव पार्टिसिपेट खालामदोंमोन बिसोरबो देरहानो हादों। जोंना मा होनो एजिएसआव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव मनुज बसुमतारी बिथाङा देरहानो हादों आरो मेगाजिन सेक्रेटारियाव जाफुंसार बर'आ देरहानो हादों। ओमफ्राय लिटारेचार सेक्रेटारियाव सुसिला बसुमतारीया देरहानो हादों। ओमफ्राय बयस कमन रुमाव बिप्लब बर' बिथाङा देरहानो हादों आरो गार्लस कमन रुमाव सम्बारी बसुमतारी बिथाङा देरहानो हादों। जोङो जयैनो गासैखौबो जोंजों लोगोसे देरहाफानाय आरो जोंजों पार्टिसिपेट खालामफानानै जाय बिथांमोना जेनबाय बिसोरखौबो जोङो लाफानानै जोंनि भेरगाव कलेजनि गासै बिथिङावबो खामानि मावगोन जिहेथुबा नै कलेजनिनो जोङो मोजाङै साननानै मावगोन जाहाथे गासैबो मोजाङै सोलिलांजोबो। बेखिना बिथिङाव जों मावगोन आरो